खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बावैसो सान सिगाङाव सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव सोमजिनाय जाथायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों हाग्रा बिफाननि EM पानिराम ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि आं हाग्रा बिफाननि गोदान EM बिबानखौ मोननायनि उनाव UPPL सोरखारनि समाव मा जादों बेखौ आं गासैखौबो नायदों आरो नायनायनि उनाव आं नुदों थांनाय सोरखाराव जोंहा गोबां खहा जादों आरो जानानै थांनाय जाथायाव जायफोर सुबुंफोरा हाग्राखौ सिफायनो नागिरदों बेखौ होबथानो थाखाय सान-हर खामानि मावगासिनो दङ आरो जों जेरैखि जाया BTCनि हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनो होआ बेखौ जों बासायगोन। हाग्रा सिफायग्राफोरखौ सासे हमनो हाबाय बे हमजानाय सुबुङा 2000 रां होब्लानो हाग्रायाव हाबनो होयो होननानै फोरमायदों आरो जों बेबादि रां लानानै हाग्रा ओनसोलाव हाबनो होग्राफोरखौ लासै हमदां मोनदों आरो बेखौ हमनायाव जोंनो बारा सम नाङा होननानैबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों EM पानिराम ब्रह्म बिथाङा। हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिया गोदान खोथा नङा। फिन आरोबाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानाय सुबुंखौ तामुलपुर जिल्लानि कुमारिघाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय खैरानि सनमनि गामिनि 50 बोसोर बैसोनि जहन सरेन होननानै सिनायथिनो हादों। फोरमायथिनाय बादिब्ला मैया फुंनि सोरांसि 5 रिंगासो समाव बारियाव सिरियै हाबफैखुमानानै थानाय हाग्रानि मैदेरा जहन सरेन आरो बिनि बिसिया जयै न'आव अर सुनानै थानाय समावनो हरखाब न' फारसे हाबफैनानै जहन सरेनखौ बिखायाव गाख्रेबनानै गालाङो। तामुलपुरनि सेसापानि ओनसोलाव बेफोरबादि हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सानफ्रोमबो सोमजिबाय थानाय दावहानि सायाव हाग्रा बिफान, आसाम सोरखार आरो BTC सोरखाराबो जेबो गोख्रों राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा दासिमबो दुखु सैनांनो गोनां जानानै दङ। माजुलिनि दै बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवानि हेंथायै कंग्रेस दोलोआ गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाखौ एरेस्ट खालामनो थाखाय दाबि खालामदों APCCनि आफादगिरिया। बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगैआ मन्त्रि जयन्त मल्ल बरुवानि सायाव गोख्रों अजद दैखांदों। बिथाङा फोरमायथिदों दि माजुलि ओनसोलाव दै बिफाननि सायाव गोबां कौटि रांनि केलेंकारि सोलिगासिनो दङ। बिनि सायाव दासिमबो मानो जेबो राहा लायाखै होननानै सोंथि खालामदों गौरब गगैआ आरो बेबादि कौटि रांनि केलेंकारि जाब्लाबो मन्त्रिनि सायाव सोरखारा मानो जेबो रोखोमनि राहा लाया होननानै सोंथि खालामबावदों MP गौरब गगैआ। आसामनि नगाव जिल्लानि कामपुराव दिल्लीयाव थांनाय राजधानी एक्सप्रेसआ मैदेर फालोजों सौग्रावनायाव खमैबो 7 मैदेरफ्रा अबथिरायै जिउ खहा जायो। हाइ स्पिड राजधानी एक्सप्रेसजों जानाय दुखुनांथाव जाब्रबथाया मैया सनिबारनि फुंनि 2:23 रिंगासो समाव जादोंमोन। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला मैदेरा रेल लामाखौ बारबाय थानाय समावनो हरखाब रेलगारिया फैनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायखौ लानानै जायगानि सुबुंफोरा हाग्रा बिफानखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। বঞ্চিত কাকো কৰা হোৱা নাই। কিছুমান অৰুণোদয় আঁচনি পোৱাৰ কাৰণে যিসকলে আবেদন পত্ৰ দাখিল কৰিছিলে তেওঁলোকৰ আবেদন পত্ৰত কিছুমান যে তথ্য পাতি যোগান ধৰিব লাগে, তেওঁলোকে যে কিছুমান ডকুমেন্ট যে সন্নিবিষ্ট কৰিব লাগে, এইবিলাক দিয়াৰ বেলেকাত কিছুমানৰ বহুত খেলিমেলি হৈ গ'ল, কিছুমানৰ বহুত ভুল হৈ গ'ল, কিছুমানৰ শুদ্ধ হৈ গ'ল। যিবিলাকৰ শুদ্ধ হৈ গ'ল তেখেতসকলে পালে আৰু যিসকলৰ অলপ ভুল থাকি গ'ল এইবিলাক আপলোডত মানে ডিজিটাইজেশ্যনত সেইটো থাকি গ'ল। ইয়াৰ কাৰণে বহুজনে পোৱা নাই। আৰু এতিয়া আপোনালোকে চাওক যে আমাৰ গ্ৰামীণ অঞ্চলত বসবাস কৰা মহিলাসকলে হওক বা পুৰুষসকলে হওক আজিৰ এই মানে কি কয় গোটেই প্ৰক্ৰিয়াৰ লগত বেছিভাগ ওতঃপ্ৰোত জড়িত হৈ পেলাই তেওঁলোকে কাম কৰিব পৰা নাই। সময়মতে তেখেতসকলে ভুলবিলাক শুধৰণি কৰিবৰ কাৰণে ব্যৱস্থা বা পন্থা ল'বলৈ অসমৰ্থ হৈ গ'ল, যাৰ কাৰণে এইবিলাক শুধৰণি কৰিব নোৱাৰাৰ ফলত ভুল হৈয়ে থাকি গ'ল। এতিয়া মানে এওঁলোকে বঞ্চিত হ'ব লগা হ'ল। আমি আলোচনা কৰিছো চৰকাৰ মহলত যে এইবিলাক ভুল হৈ থকা, বঞ্চিত হৈ থকা যিবিলাক এপ্লিকেণ্ট আছে তেখেতসকলেও যাতে চবে পায়, যিহেতু টাৰ্গেট এতিয়াও আমাৰ আছে, সেই টাৰ্গেটটো ফুলফিল কৰিব পৰা ধৰণৰ নতুনকৈ সোনকালে আকৌ আমি কৰিব পাৰো নেকি, ইয়াৰ কাৰণে অসম চৰকাৰৰ লগত আমাৰ আলোচনা বিলোচনা এইটো চলি আছে আৰু আমি ভাবো যে নিশ্চয়কৈ আমাক এইখিনি কাম কৰিবৰ কাৰণে অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰা অনুমতি প্ৰদান কৰিব আৰু বঞ্চিত হৈ থকা মহিলাবিলাকেও চবে পাব।